दिनै बेरगाव बियाबनि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया आसाम सरकारनि 3 बोसोर आबुं जानायनि थाखाय बेरगाव बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा बाथौ थानसालियाव इसोरखौ सुंग्रिंदों। बेरगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बेयाव बाहागो लायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांजों लोगोसे बाहागो लायो बेरगाव ब्लक नेहारारि प्रणब बर' आरो बेरगाव बियाबनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोन लोगोसे खाग्राबारि आनसलिकनि सिङाव थानाय गंफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लायो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा फोरमायदि इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ जाहाथे आफा आनान गसाइनि अननायाव जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावनो हालांनायनि थाखाय आरज गाबनाय जादों होननानै फोरमायो। बेरगाव बिटिसि समस्तिनि सिङाव थानाय नैबे खाग्राबारिनि जि बियाब बाथौ महासभा बिथांमोननि गोथार बाथौ थानसालियाव आसाम सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि थाखाय जोङो दिनै बाथौ आरज खालामदों। आफा बोराइ बाथौनि सेराव जोङो आरज खालामदों आरो आङो गिबियावनो दिनैनि आसाम सरकारा 1 बोसोर आबुं जानायाव आसामनि बयजोंबो अनसायजानाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, अखम रायजिक प्रेसिडेन्ट बिजेपिनि भबेश कलिता बिथां, एजेपिनि आफादगिरि अतुल बरा आरो जोंनि बिटिआरनि चिफ एबा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ जासिहरबाय आरो बिथां साफ्रोमबो गेदेमा दैदेनगिरिमोननि जिउनि गोलाव समखौ आङो मिजिंथिबाय आरो बिथांमोना जाहाथे समाजाव आरो गोबां मोजां खामानि मावनो हायो बेखौनो आरज खालामदों आरो जोङो मिजिंथिदों जिहेतु 1 बोसोर आसाम सरकारा आबुं जाबाय, जेबो बेले बेजे जेबो जेंना जेंसि गैयालासिनो आरो आसामनि मोनफ्रोमबो हारिनि सुबुंखौ बिथांमोननि बा जोंनि दैदेननाय सरकारा गोजोन होनो हादों आरो फैबाय थानाय समावबो जाहाथे मोजाङै जौगानाय खामानि मावनो हायो बिनि थाखाय जोङो आरज खालामदों आरो दा मोनाबिलियावबो जोङो बयबो प्राइमारिया जोंनि समस्तिनि प्राइमारिया गावबा गावनि मावखुलियाव आरो गामिफोरखौ आलारि बाथि एबा जाय जि धोरोमावनो थाया मानो आलारि बाथियानो होन केन्देलानो होन गसाइखौ आरज खालामनो थाखाय जोङो खावलायदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360